जों एसे बेरायदोंलै लोगोफोरनि नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन माबा आरोना गार्डेना बेरायगासिनो दं आरो जोङो साननाय जानाय नायनो हागोन गेलेगासिनो दङ सिख्लाफ्रा गिदिरफ्रा गेलेग्राबो दं नैबो दङ जों सानैबो दं जों बेरायदोंना एसे दिनै सुथि नालाय गाबोननिफ्राय डिउटि स्टार्ट जागोन आरो नोंथांमोना गार्डेनखौ नायनो गोसोब्ला नायनो हागोन सेस गार्डेन मोजां आरोना इयो जों थांगासिनो दं आरो गिदिंगासिनो बेरायगासिनो माखासे मानसिफ्रा सोंहरनो जाहैबाय ना बे नाहर नोंथांना नासो हिनजावफ्रा गोसोखांनो बेंगालरनि गारिफ्रा माबायदिब्रा एसे दिन्थिहरनायखाय दिनै भिडिअ खालामदों आरोना जों नायलांबाय थानो हागोन नायगासिनो दङ जों ओरैनो सेंग्रा सिख्लाबो दंलै हनै बेरायगासिनो दङ ओरैनो थान्दा बोथोरनिल' ओजोंहाय गारिजों नावदो नै बे सिङावहाय गैयाना बिफां लाइफां दङ आरो ओमफ्राय एसे बिबार दं नै नायलाय मोजां दा लामाया दे सिनसै भिडिअ'आ खोनाबाय नोंथां